सानैया बहानिफ्राय बहा फैखो सिङावसो फैदों आरो ना हनै बाबार ओरैहाय गार्डेन फोसाबदों आरो बिश्वकर्मानि माने गार्डेनफोरखौ फोसाबहोदों आरो ना बिदिनो गार्डेन फिसा फिसा दं नालाय बेखौ फोसाबहोलाबायदों फोसाबदों बेस्राफोर सान्दुं गोसायावहायनो सासेया हासिब सिबग्रा आरो सासेया फन रायलायहोलां हाग्रा फुहोलां आरो गार्डेन फिसा फिसा दं आरो दंफां थाथेदोंलै नुवा हनै साला माबायदि हासिबदों बा बिदिनो गार्डेन फिसा फिसा दं आरो मोजांथार गार्डेना ओइजोंबो दङ बै उननिया मन्दिर आरोना मन्दिर दं ओमफ्राय ओरैहाय बिदिनो कम्पानिफोर दं आरो आंबो बिसोरजों जिरायनानै दं आरोना मा खालामनानै थानो दंफां सायख्लुमाव दं आरामनो दंफां सायख्लुमाव आराम जिरायनानै दं सान्दुंआबो गोसाथारलै लोगोफोर माखासे फ्राय नै हासिब सिबग्राफोरा माबायदि हासिब सिबदों सासेया फन रायलायदों खामानि मावदों सासेया हासिब गोलाव लाना हासिब सिबदों आरो ओमफ्राय आंबो बिसोरजों दंफायो जिरायनानै जिरायनानै दं आरो ओमफ्राय ओरैहाय उनजोंहाय बिदिनो फिसा फिसा दङ दुब्रि हाग्रा गोथां गोथां गायनायनि आरोना गारि एफाले भिडिअ बनाम एफाले मैं वीडियो बनाई आছো এইফালে वीडियो बनाई आছো এইফালে এই झारू मारि आছো ना थांबाय आरो बोरैया नै होलांथारबाय बिराद जंखायबाय थायो बोरैया आंखौहाय सानैया बहा फैखो सिङावसो फैदों आंना मा मावदों लाखिला सानैलाय ओरैबो दङ आरो ओरैबो दंजोबो ना ओरैहाय बेटारिनि लडिं गोजा आरोना सेस बेटारि गोदान गोदान फैयो बेखौ बोख्लायफैयो आरोना गारियानो गारि बेटारि दोनग्रा स्टर ओमफ्राय नैबे मोनसेया दासो बानायगासिनो दं क्लियार जायाखै हासिगोन बेबो क्लियार जानोसै नै माने माल सोथ'वाखै आरो ओरैनो बानायनानैल' दङ दाबोनो क्लियार जायैखाय दाबो माल सोनाय जाथ'वाखै आरो निफ्राय ओंखारनांसिगोन आरो दा ओंखारनोसै आङो ओरै गुवाहाटि लामा जाबाय आरोना गुवाहाटि गोजा बेयो गुवाहाटि लामा नैबेनोमोन आं हाबनाय गेटआ दा गारि हाबदों आरो आंबो ओंखारबाय बाबाय थानो थांसै आरो बोथोराबो अखा हाहां हाहां नालाय थांनो ओंखारबाय आरो गारियानो गारि बिराद गारि खारोलै लामाखौनो बारनो हालाया नै ओरै थांबाय शिलं रड ओरै थांबाय रङिया रड रङियाजों थांग्रा आरोना ओरै दावखोलांबा ओमफ्राय ओरैनिया शिलं रड खानापारा थांग्रा आरो बिराद गारिलै लामाखौनो बारलायनो हाया दा आङो नैबे लामाखौ बारगोन आरोना बेखौ बारनानै थांगोन आङो बै मोनसे नायसा स्टिल बेवहाय हाबहैगोन आरो जों मावग्राया बेनो लोगोफोर रडनि गुदाम आरोना नायसा स्टिल बेयावनो मावो जोङो नायनानै लादो लोगोफोर मालाबाफोर सोरबाफोर फैयोबा मावफैनो हागोन आरो ओमफ्राय ओइ जाहैबाय निजन नांजाबखानायखा मेन रडजोंनो ओरैहाय शिलं रड ओरै थांबा रङिया रड बैयो दिफुजों लोगोसे महिन्द्र शरुमबो दं आरो आं खोन्थानि नैबे जाहैबाय महिन्द्र शरुम आरोना बिराद गिदिर महिन्द्र शरुम बेयो गारि शरुम